आथिखालनि सरकार मानगोनां प्रमद बर' बिथांनि सरकार बे सरकारा जेबो मावनो हायाखै जेबो मावाखै होननानै गुबुन बिरोधी दलफ्रा बुंगासिनो दं। स्पेसियेलि बिपिएफ हान्जानि माखासे दैदेनगिरिफ्रा दानि UPPL सरकारा जेबो खामानि मावनो हाया जेबो मावा होननानै बुंबाय थादों। बिनि फोरमानखौ आं दिनै ब्लां ब्लां बिजनि ओनसोलाव होनो हाबाय। मानोना बिजनियाव सुपारिनटेन्डेन्ट अफिसा दिनैहाय 17 बोसोर सिगांनिफ्रायनो 17 बोसोरावनो 17 बोसोर सरकार जाबाय सरकार दाखांबाय थेवब्लाबो बिसोरो न'खौ भारायावनो दोननो हादों। सुपारिनटेन्डेन्ट अफिसा भारायाव सोलिबाय थादोंमोन। नटलि बिजनिल' नङा गोबां जायगायावनो दासिमबो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टआ भारायाव सोलिगासिनो दंमोन। दिनैनि दिनावहाय जों मोनसेनि उनाव मोनसे दिनै सुपारिनटेन्डेन्ट बिल्डिंखौ बेखेवनो हाबाय। बेयाव फुल प्लेजेड अफिस जानो हासिगोन। कमप्लिट माने स्टाफआनो थानो हासिगोन। माने 3 महलिया जों सुपारिनटेन्डेन्ट अफिस बेखेवबाय बिजनियाव दिनै। बेनिफ्रायनो जोङो फोरमान होनो हाबाय दिनैनि बिटिआर सरकारा गमामायैनो रायजोनि खामानि मावनो हासिगोन आरो बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ जोङो गमामायैनो साक्सेस खालामनो हासिगोन। दिनैहाय जा मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनैहाय बे थुरिबारि गेलेग्रा फोथाराव बिजनि जिल्ला लाइमोन गांखंनि UPPL काप फुटबल बादायलायनाया दिनै जोबथा खेला। बे जोबथा खेलायाव जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा फैनानै बेयाव बेखेवना होलांबाय आरो बिथाङा मोनसे घोषणाबो होलांबाय फैबाय थानाय 24-25 इयार्सआव बेयाव 5 कौटि थाखानि स्टेडियाम बानायना होगोन होननानै खोथा होलांदों। बे जोबोद मोजां जादों जोबोद गनायथाव जादों। बिनि थाखायनो बिथांनिसिम साबायखर। आरो आथिखालाव जे मोनसे बिटिआर ओनसोलाव गोजोन सान्थि फैबाय बे दिनै फोरमान जाबाय। मानोना दिनै बे उलुबारि बा थुरिबारि गेलेग्रा फोथाराव ओरैबायदि रोजा रोजा मानसिया बाहागो लाबाय आरो माने बाहागो लानानै गोजोनबाय जे हसा हसैनो जोंनि गेजेराव सान्थिया फैबाय बिनि फोरमाना जाबाय आरोखि। खुलुमबाय। जोंनि नैबे बिजनि डिस्ट्रिक्ट UPPL ओनसोला दिनै 1 खेबनि थाखाय 11 थारिखनिफ्राय 11 सेप्तेम्बर जागायनानै दिनै जोबथि फाइनाल गाब्रखुन्दा FC शिवनगर आरो मर्निं स्टार काजलगाव FC बिथांमोननि बाजाराव सोलिगासिनो दङ। दा जोङो लाइमोनफोरखौ जों मोनसे नोजोरजों नायबाय थादों प्रमद बर'नि जे बिटिआर गभर्नमेन्ट दैदेननाय जे UPPL गभर्नमेन्ट बिथांनि जे थांखिजोंनो दिनैनि UPPL काप बिजनि UPPL बानजायनायाव बियो दिनैहाय फाइनाल गेमाव फैदों। बियो लाइमोनफोरखौ मोनसे मेसेज होनो नागिरदों जे जोङो थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकार दैदेननायाव जों नुबाय थादों जौ जुवाजों मेला होनाय जौ जुवाजों जोङो माबा मोनसे बिदिनो लाइमोनफोरखौ गफब होनाय जों बिनि सोलायै बिटिआर गभर्नमेन्टनि गेजेरजों जोङो मोनसे गोदान मोनसे लाइमोनफोरखौ थांना थानाय राहा दिहुननो हायो नामा नैबे नोजोरजों जोङो दिनैनि बल खेलाखौ होनाय जादों। आरो दिनैनि फाइनाल खेलायाव बिटिआरनि चिफ मानावदेत प्रमद सारा मोनसे डिक्लेयार होलांबाय थुरिबारि नौदारि फोथाराव फैबाय थानाय जे सम बाजेटआव 2020-24 जि बाजेट बेयाव मोनसे 4 कौटि 5 कौटिनि मोनसे स्टेडियाम गायसनगोन बा बानायगोन बेखौ डिक्लेयार होलांबाय। थ' बेयाव दिनैनि उलुबारि हालामनि मानसिफ्रा जोबोद गोजोनदों बेखौ फोसावलांनायनि गेजेरजों बेखिनि। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री गंनि हेलमेट फ्री केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय
6103817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।